हामबाय चिनि काइटनो आं सदर नर्थ बाप्टिस्ट एसोसिएशन नि वाइस प्रेसिडेंट रुदि देव बर्मा जों खाबाय खुबाय चिनि 188 मथानि जतो पयतो खलायनाय ताई आमचयनि जतो बरनो अबगो फाइनाय 8 तारिख फेब्रुआरी घोरमनि स्टेडियाम मंडाई वेस्ट त्रिपुरा थायो फायै जों बे बाक्सा याफारमुं पान्डाव मानजा फैनायनि बागै जतन कोयो याफारमानि हिंगाखै आबो काइतर जोंनो आकल फोरमानि आकलनो जों खुनुंनानि मुचुङो ताई आकलनो जों खलायनानि मुचुङो आउन बागै दिनो सालो चिनरक गोबां मानैरक तुबुजाकनाय आबो चिनि सैजाक आरो लिस्ट दङ लिस्ट जे मानैरक जोनानि बागै साजाक मानि आबरक अरक सकबायनाय आउन बागै गोबां बरक मानैरकनो तुबै फाइमानिनो नायनानिबो सेब माननाय ताई पाइनानिबो सेब माननाय अमो कायसा चिनि तंथकमानि साल अब कायसा मेला आहाय बानिक आहाय बुंनाय आउन बागै आं आमचयनि बरनोबो ताई चिनि जतो सदर नर्थ बाप्टिस्ट एसोसिएशन नि आमचयनि बररकनो ताई न्यूज नो नायतंनाय खोनानाय बरक जतनो आं कबुंना मुचुङो दिनो 8 तारिख फेब्रुआरी सालनि घोरमनि स्टेडियाम फायै चिनि याफारमुं कोतर थर्ड याफारमुं कोतर मानजा फैनायनि बागै कयो जतना हामबाय बेलायके हामबाय सिनि काइटरनो जों सेब गाहाम दाख्लैबो जों मानफिका बसकां 8 फेब्रुआरी 2025 जों सदर नर्थ बाप्टिस्ट एसोसिएशन नि 187 चार्च नि जतोसिनि ख्रिस्ट नो पयतु खलाइतंनायरक खाबाक्सा खलायनाय खाथानसा खलाय बालखे जोङो घोरमनि स्टेडियाम जों याफारलायनाय ते जोंहा याफारमानि मानै खोनै जतो आबो जों जतो पाबो पाइलायनाय ताई पाइलायनायनि बागै आमचायनि जतोसिनि ताको बुखुरक जेसानो पयतु खलायनाय बरक फानंथुन जतो जों पालके पाइलायबो माननाय ते जों आबो हायके पाइलायबो हायनो जों सिनि काइटरनि सामुंगो जों याफारलायमानि आबोनो जों थेपानानि सेब माननाय आबोनि बागै अबंखा बेलायखेनो सिनि बागै कायसा गाहाम सेब जों बररक काइटरनो हामबायरनानि मुसुङो ताङै हिमबा जों जतो मानमानि आबरंका काइटरनि आरनि ते जों बाइबेलनि बिजाबो मालाखि बिजाबो सामाहाय जों न काइटर याफारनानि बागै दागिवो तेबो जों याफारमानिनो आमजगै नायनानि बागै सावो जगनो हानि ताइलाम फियोगै जोंनो अमसुकना हामारि रनाय आबो सिनि तन्नानि जागासे मायामसे तंलाक बा स्टोर हाउस तंलाक नैनाय आबो हायके जों याफारलायमानि बिसिंतै जों बररक काइटरनि आरनि हामारि यासाकनानि कायसा जों सेब मानै दंमानि अबनो जतो बररक सेबनो यासाकथुन अर बानजाक फायथुन जों सुरिमाबाय सिनि खाबाय खुबाय जों बेपाकनो बिनि थारि सारेन्डार खायलायै काइटरनो याफारमानि बिसिंतै खलायनाय दिननि प्रोग्रामनो चारनानि बागै जों जतो मथानि बरकनो खयो अर मानजाकनानि बागै ते आमसायनि बरक बहायनो जों पयतु खलायो बरकबो जोंनो चुबानाय सदर नर्थ बाप्टिस्ट एसोसिएशन अबो बायखे वाइट टाइम याफारमुं कोतर याफारलाय दङ आबोनि बिसिंतै जों गोबां हामारिबो मानै दङ सिनि एसोसिएशन नि काइटरनि मुङै सामुं खलायनायनि गोबां जों सेब मानै दङ बिसेस खलाय काइटरनि कक सिनि बररकनि थानि सगिरि थानिवो जों याफारलायमानि अबो बेलायखेनो सामुङो चुगो आबोनि बागै फायदि जों जतोनो बालखे अर मानजाग्लायानो याफारमुं पान्डावो जतोनो हामबाय उइलाव सिनि कथांखायदोनो बेलायखे खाकसङै हामबाय मारो जोंनो वाइट टाइम याफारमुं कोतर खलायनायनि सेब गाहाम जोंनो रमान बागै
जों Southern North Baptist Association rok bwskangni 8 tarik February 2025 जों hahamdo domkai orobo Mandai Baptist Pastoral Circle ni Ghormoni Stadium bo जों mo panda kotor Khwlainani thangwi tongo o panda kotoro जों Joto Motha Southern North ni Motha ni borok rok poito Khwlainai rok 188 church ni members rok orobo Yapharmung rok painai tei abno karibo जों je painai rok kwbangma kwrwng jagan borok bo obono painani sep manmanai ang abon bagai mojorao belai kai kaitona hambayo sodo mojora ka hamman bagai tei ang ojorao sini renan mujongo bises klai chini bwskango chini logi tongnai rokni bisingo chini dikon Doniram Deborma president SNBA chini dikon Buddhi Deborma vice president SNBA abno karibo chini yang ani yak sifajingo Reverend Mongol Deborma secretary SNBA tei chini Reverend Monmohan Deborma secretary SNBA tei amno karibo chini bisingo chini central committee ni Joto adong rok chini bisingo tongbayo abo haike sing oro Joto manjak ang sak pangningoi ojorao Joto NaiywiTongnai khajan ta hokte buhuk songrokno o panda manjanan bagai kopok narogo